एबसुआ रंसारि मुगानि आगदारि बारिसर बसुमतारीनि 87थि जोनोम सान फालिदों। बाक्सा जिल्लानि 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय कक्लाबारियाव एबा मुगानि आगदारि बारिसर बसुमतारीनि न'आव दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला एबसु आरो चापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि हेफाजाबजों जथायै रंसारि मुगानि आगदारि बारिसर बसुमतारीनि 87थि जोनोम सान फालिदों। बे हाबाफारिया फुंबिलिनि समनि एबसुनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों मेहेरगोनाङै जानानै थाङो आरो बे गोथार फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे रंसारि मुगानि आगदारि बारिसर बसुमतारीनि गोसोखां खाम्फायाव बिबार बावजेनो मुगानि आगदारि बारिसर बसुमतारीनि अनसलि बिसि पुलेश्वरी स्वर्गियारि बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हायो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', 13 नं चापागुरि बियाबनि बारग' एमएलए तानेश्वर बसुमतारी, 22 नं कक्लाबारि बियाबनि बारग' एमसिएलए अनिप बसुमतारी, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेतारि बिक्रम बसुमतारी आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेतारि कनिन्द्र बसुमतारी आरो एबसुनि गासैबो मावथि बिथांजों लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि चापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनहा। बानेश्वर बसुमतारीनि 87थि गोथार जोनोम सान आरो कक्लाबारिनि बिथांनि बे न'आव जोनोम गामियाव जोङो बिथांनि जि गोसोखांथियाव बे जोनोम सानखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसु कक्लाबारि चापागुरि जि दखरा जोङो आरो गासै रायजो राजाखौ लानानै बेयाव खुंफुंदों। फुंबिलिनि फिरफिला बिरहोनाय, आर'ज गाबनाय, लोगोसेनो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लाखानाय दङमोन जे मोनफ्रोमबो बोसोरथामनि उन दुलाराय बर' फरायसा आफादजों जायफोर थोंजोङै जों जायफोरखौ खुङो बा जाय हाबाफारिफोरखौ खुङो गेदेमाफोरनि गोसोखांथियाव थैनाय सान बा जोनोम सान बेखौ गासै रायजो राजाफोरखौ लाफानानै खुंनाय आरो बे दिनै देग्लाय बोसोरनै फैगोन बोसोराव बिनि गेदेर हाबाफारिया जागोन। बानेश्वर बसुमतारीनि जि जिउ आत्मा सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थानो हायो आरो बिथाङा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरिमोन आरो बिथांनि दैदेननाय आरो जागायनायावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' हारियाव बर' समाजाव गायसनजेननानै गासै बिथिङाव हाबा मावनायनि थाखाय जिहेतु मोनसे लामा गेवदोंमोन आरो बिथाङा नेतृत्व होदोंमोन। गोबां दैदेनगिरि गोबां मेलेमजिबिफोर दंमोन 1967 मायथाइयाव जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादोंमोन। दा बेखायनो जों सानो जे बिथांनि जि बिहोमा कन्ट्रिबिउसन आरो आदर्श बेखौ फोथांनानै लाखिनांगोन। लोगोसेयैनो बिथाङा जे लामा एवस्रांजेनग्रा लामाखौ दानस्रांनानै फरायसा आफादनि बा माहारियारि आफादनि हाबा मावनायाव गोख्रों बिहोमा होलांदोंमोन बे बिथिंखौ लानानै इयुन जोलैनो जोङो मिथिहोनांगोन, फोरोंलांनांगोन आरो बे बाथ्राफोरखौ लानानै जों उननि समाव आरो रासिन माने गुवार लेभेलाव खामानि मावनो गोनां दङ होननानै जों सानो। गोजोन्थों। बे थांखिया जाबाय जे जोंनि जोहोलाव बालिराम बर'नि जि माने थैनाय सान आरो कनकेश्वर नार्जारिनि जोनोम सान
बानेश्वर बसुमतारिनि जोनोम सान आरो गुबुन गुबुन जिखिनि हाबाफारि दङ जोङो जायफोरखौ मिरु आफादा थोंजोङै खुङो गिबि बोसोराव बियो गिदिर आरो गुवार लेभेलाव गासै रायजो राजानि बाहागो लानायाव जागोन हाबाफारिया सेथि बोसोर आरो नैथि बोसोराव थेलेबलेबै बेखौ खुंगोन आरो थामथि बोसोराव बियो गिदिर जागोन नेक्स्ट बेबायदिनो क्रन'लजिकेल मोनसे सिस्टेमाव बिनि खुंफुंनाय हाबाफारिया जागोन आरो बे थांखिया जोंहा डेलिगेट बा एक्जिकिउटिभआव लाखानाय दंखायो दा बेखायनो फैगोन बोसोराव जिहेतु देग्लाय नैथि बोसोर थामथि फैगोन बोसोर फैगोन बे हाबाफारिया गेदेर आरो गुवार लेभेलाव जागोन आरो गोबां रायजो राजानि बाहागो लानायजों बानेश्वर बसुमतारिनि बर' माहारियाव होलांनाय जिखिनि कन्ट्रिबिउसन माहारि दानाय आरो माहारिनि फारसे बिनि जि बावसोमनाय बेखौ जोङो साबसिन आरो मोजांसिनै सावरायनो आरो फोरमायनो थाखाय खाबु मोनगोन होननानै जों सानो गोजोन्थों এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক